थाबाय थाहोनांगौ हाबा जाहैनानै दंबावो थै मा हाबा मोनसे जाना फैखादों बियो माथो जन्थाया हा जन्थाया सोरना जन्था जन्थाया इदिदास देनजारलै हाबाखौ गोसो होनानै जानो होनना फैदोंना एसे जों थारलाबायदों माने एसे उदै हाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ गारि सिंनिफ्रायनो स्टार्ट बा जागायजेनबाय दा थांनो नागिरदों 2026 नि दिनैहाय आखाइ खब्रा नामा रायसिलाय हेट नङालै माने 2026 नि दिनैहाय गामिनि गिबि फार्स्ट टाइम हाबा जानाय जासिगोन ओमफ्राय लोगोसे दंफायो देरहासार इस्लारि गोथार जुलियाव थांनो गोथार जुलियाव ओमफ्राय आरो ओरैहाय मिथु बर' समनि रादाबनोलै नों बुङाबाबो आं बुंखायो दाना नों बुङाबाबो आं बुंगोन आंसो बुंनांगौना बर' टाइटेला देनजार जायोलै बर'आ दा थ' 2026 आव बेनि फार्स्ट टाइम हाबा ओमफ्राय दहाय मोनसे जाखांबाय खिन्थु आं बारा इन्टारेस्ट मोनाखै थावखा सिदाखा बेदराबो थावखाखौ मोनसेबो आं मोजां मोनखायाखै दालियाबो खाथोस्रोद बेलेगफोर संदोंदां गुबुन हारि संदों जिखियानो जाया मानो जानानै फैबाय मोजां नांबाय ओमफ्राय संसारफोरा मोजाङै जालांथों जुग जुगनो नङा होमबा सिनस्रि गंजासिम थाथों बेखौ कामना खालामो दा थांनि गामिनि हाबा मोनसे एसे इन्टारेस्टिंनो जाहैनि ओमफ्राय जायगामोनलाय चिरां जिल्ला बिजनि बरलावगाव औ दाखालि साहित्य सभा जादोंमोन ना बावहाय दहायनिफ्राय बेसारा बिबो फन हरगासिनो दङ नोंसोरखौ नेनानै ना बिराद गोबाव जाबाय नोंखौ नेनानै जोंबो बिराद गोबाव गासिबो नेलायलायनानै सेस ओमफ्राय नै दा सासेया सोमदोन बरग'या दाबो रेडि गैबावा होनबा मा नांगौ नेनो सेस फारसे आराम गोखा मोनदोंना थावा मोनदों जाफैबाय औ दा बुंफ्लाफैबाय जोंनि सिगाङाव गोथाव होनबाबो दांगोनलै बे आच्छा बे सिफुंखौ सुनो रोङा रा सुदलागासिनो दं स्केल गैयालै बिनि सुनाया खुनु स्केल गैयालै माबा दारि खमायानो गैया फाग्लासो बै लिरनायफोरखौ नायदों स्ल' लासै थांनो होदों लामाया नै बे अबस्था आसाम मालानि ओमफ्राय हाजार नोङो पाक्का बेसेबां रोजाखौनो खुङा मानो हाद्रियानो जोबा फाग्लासो बिफांफ्रा नायदो नै फुद्रुन ओरै खेङाखै नुवाखै हाद्रिया नुबाय दा आयो नुखायालै नै गुफुरल'खा गारियासो फाग्लासो बिदियावखि मानसि मोजां जागोन लोमजानाय मानायफ्रा बेफोरनोसै नङा होमबा थ' बिदिब्ला थांग्रोनोसै नामा इस्लारि भाई अमाखौ नोगोर जागोन नामा नोंलाय जोंनालाय अमा मोनजायाबानो सान्थि गैखाया बर'आ अमानि अनगायै बेलेगबाथाय जाया हिनजाव गोदानखौ बांद्राय नोजोर दाहोलै जों आरो मा लांखायावनो फिसे कट खालामखानायखा नायबाबो खामानि गैखाला जोंना बड'लेण्डआनो मोनलाय लांबाय नामा खिन्थु जों थालिर बिफांजों खुंजाबोनो मोननायखाय बिराद सान्थिलै जोंना संसारा खम खरसाव जादों नामा खरसावबो जादों आरो आं सानो थालिर बिफां गारखोनानै हाबा खुङोबा गोथां बिफांफोरजों खुंजोबनाय ना संसाराबो सान्थि जायो खोमा बेनिखायनो जेबो जाया जोंना ग्रिन औ वाटारमेलन जानो फैनांसिगोन बै प्रडाक्ट जाबाय नोंथां जाबाय प्रडाक्ट जाबाय मुस्लिम मिलन माने जोंनो दैलि फैबानो हरनांगौ थाइफा नङाबा गुदियाव हाथार जुनानै थांगोन मुलि होदों बे हासाराबा गोबोर हासार होदों ओमफ्राय माबा माबि हासार बिसोरो नै बेफोरबायदि थांग्रोनोसै दे दा जानायखौ नोंसोरनो एसे मुकाबला खालामना होनायसै आङो न'आव थामालाय मा खालामनाय न'आवबो बिराद असान्थिल' मोनो असान्थिथ' नङा बिदिनो ओरै बेलथाय बे आथिङाव ओरै लांगौ ओरै लाबो बै मोनसेखौ ओरैनिखौ लाबो औ जाबाय दा इलाय इस्लारिया बानायनो रोङाखैमोन नालाय जिरायफेरा दा बिदियाव नोङो हा जिरायफेरखाया दा खामफ्लाय दंफां मुरा बिदियावसो जिरायखायो दा ओमफ्राय प्लास्टिकनि बुस्थुफ्रावसो जिरायो आं ओइलायथे खामफ्लाय ओमफ्राय बेनोथ' खामफ्लायाबोथ' ओमफ्राय गाम्बारि खामफ्लाय दं बिनियाव गंसे गोलाव मानसिया ख्रिस्टियानबाबो गाम्बारि खामफ्लायखौ दोनो
गाम्बारि खामफ्लाया दाथ' दानि लाइमोनफ्रा गथ'फ्राथ' जिरायनो मोनला जाहैबाय दा खामफ्लायखौ दोनो रोंगोन ना रोङा बेखौ जिरायनायाथ' गोजाननि बाथ्रा दोनो रोंगोनखौनो फोरोंग्रोनांगौ गाम्बारि खामफ्लायखौ गाजोल दोआना दाननांगौसो रा मिथिबा दानख्लाब दुंख्लाब दानि मानसिफ्रा जोंनि बहुद बर'नि कालसारखौ बावजोबसिगोनब्रा बावजोबसिगोन दानि गथ'फ्रा माबा माइ मारा होनायखौनो मोसौजों माबोरै होयो होननानैसो सोंसै रोंबावलायला दा जोंनि फिसाफ्रानो मोसौजों मारा होनायखौ नुबोआसैबा बैयो जाहैबाय आमगुरि बजार ओमफ्राय दैलाव नैबो बिराद खस्थ' जायो ओरैनो गामिनि मानसिफ्रा आरोखि ना बिराद खस्थ' जायो बावहाय माला बानायोथाय जोंनाथ' आरो नेहाथारिफोरा दैदेनगिरिफोरा फैदों थांदोंना बिदि आरोखि नै बाजाराव थांग्राफोरा बेसेबां खस्थ' बियो दालां गंसे होयोबा बिराद सान्थि जागौ बियो आराम दा जों दान्दिसे नेगासिनोसो दङ लोगो सासे फैनांगौ दङ नालाय हाबा जानो थांनांगौ सोर बिलाय डेन्जारा जों फन हरनाय गैयाना दा दै बारनानै दं होनखा दै बारनानै दै सासे खुंख्राजरानि मेन रडाना ओरैबायदिखा मेगन मेखेबनाल'नो सालायनांगौलै खोलखा नै खुंख्राजरानि हक्काटे चलाखानाया आदिबासिफोर गोरोंथ' आंबो एसे रावखौ नैबे जाहैबाय खुंख्राजरा माहाय थाङो बे सिटानो ओरै सानजा बलांगुरि थुमुरसालि थांलाबायबायदां बे आरोखि ना बाहरागुरि बे निसिमायाव गोग्लैबावोलै बियो समस्थिया बेबा खुमुरसालि थाङोना थाङा जायखिया लाबदांगुरि ओंखारहैबाय लाबदांगुरि ना मा गुरि बावहाय महाय गोग्लैयो थांबाय थादोंलै जायखिजाया बबेयाव जोबथा जाहैयो जाथारदैथारदोसै लामाया बलांगुरिजोंसो ओंखारहैयोना बेथ' ओरैबायदि खोलखा बिदिसो जाजोबनांगौ लामाफ्रा खुनु बावहाय भेजाल थानो नाङा आरोखि थांग्रोनि एसे मा मोनजाहैयोथाय एसे निमन्त्रन फैदोंमोन नालाय बेखौ मारिहैनायसै फाइनालि लोगोफोर फाइनालि होनो हामालै आंना जायगायाव सफैबाय जे जायगायाव हाबा जानो फैदोंमोन ना नै ओमफ्राय हनै ओरैबायदि ग्रोम ग्रोमखा हाबा जाग्राया नै बेखौ नेनानै जों गोबाव जादों नालै आंनि माबा माबि थादोंना प्रग्राम दंमोन खामानि दंमोन ना बेसे गोबाव जायामोनलाय बेखौ नेनाया घन्टासो जादों दा आं मैया बेखौ खिथाहरखादों आं 5थावसो न'निफ्राय ओंखारगोन खिन्थु दिनै मा जादों 5था जानायनि सिगां 4:30थायावनो हाबाथिलियाव मोनफैबाय अब्ला बेसेबां एडभान्स बेले आंनिलायथ' जेबो भुल गैया बेखौ होनदों आं 5थावसो होनना डेन्जार बेनि नामा डेन्जारसो दे डेन्जारा एकदम बिराद लेटखा बेंटल गेटआव थाबाय थाहोनांगौ हाबा जाहैनानै दंबावो हाबा मोनसे जाना फैखादों बियो ओमफ्राय नै सासे बेबो डेन्जारलै बिना गस्लायानो डेन्जारथार नै जन्थाया सोरना जन्थाया डेन्जारलै फुमालायबो बिसोरनिया हनै गासैनियाबो माबाबाव डेन्जारल' गानखासै हाबाथिलियाव हाबैसैलै मा मोनजायो जानायाव खमि गैयालै दिनैबा हयले हाबाथिलियाव एसे हाबनायनानै फैजेनबायलै गोगोम सायलागा मिसाय मोखां एसे खोन्थाज्रेदना फैबाय ओमफ्राय बे सासेयालाय माथो खालामबाय थादों रा नायदों नै ड्रेनखौ माने डेभेलप जाबाय खोमसिसो नुयो माथो खोमसिब्लाबो डेन्जार नुदोंलै नोंसोरखौ डेन्जार गोजाखा नोंसोरो गस्ला गोसोमल' गानजोबनाय माने बिसोर डेन्जार बै डेन्जार नङा बै सासेया हाबाखौ गोसो होनानै जानो होनना फैदोंना एसे जों थारलाबायदों माने एसे उदै सेमबावथों जाना फैनाया ना जानो हानाङिनि गोबा जाना थांगौना फार्स्टआवनो मैसो जानो ना अमा जानो बिदिल' जासिखादों दा गासैबो जाजोबखायो जोंथ' केप्टेना नोंसो दा जाहोनायनि केप्टेना नामा आं जानो थिनलाथ' मोनजानोसै ओमफ्राय मेजरालाय जेब्ला आक्रमन होनोब्लानो होबायरा मेजरफोरा सार्जनफोरालाय आरो फायार होनबासो होथारनोसै आरोखि ना मा बेटेलियन सार्जन मेजरा ओइ जों जाग्रोनोसैलै
पकरिनो पियाजि नङा साहा था गासिखौबो माने सावदों आरोखि ओरैहाय जिलापि थिलापि ओरै आलासिफोर जिरायो ओमफ्राय नै बावहाय ओइ কি बनायছে কি बनायছে পকোড়া জিলেবি আচ্ছা কফি কেইটাৰ পৰা বনাইছে এইটো আমি এটা পৰা একটাৰ পৰা এটাৰ পৰা। আজ কয়টা লোকে বনাব এতিয়াতো 8টা পাৰ হৈছে আঠটা পাৰ হৈছে। মানুহ থাকে বনাব লাগিব ডিউটি শেষ হোৱা নাই এতিয়ালৈকে এতিয়ালৈকে শেষ হোৱা নাই। অভাৰ ডিউটি যদি মানুহ থাকে তেনে আমাৰ কৰিব লাগিব অৱদান। ট্ৰিপল অভাৰ ডিউটি মাৰি দে কি আমি পকোড়া বনাইছো আচ্ছা পকোড়া বনাইছো জিলাপি বনাইছো জিলাপি ইয়াতে বনাইছে ইয়াতে বনাইছো আচ্ছা। ৰাতিপুৱা 10টাৰ পৰা এতিয়া আপোনাৰ কেইটা বাজে এটা 9টা 9টা বাজি আছে আৰু 1 ঘণ্টামান চলিব 1 ঘণ্টামান চলিব আৰু মাল আমাৰ পুৰা অভাৰ আছে অভাৰলোড পুৰা কোনো কম বা ফ্ৰী হোৱা নাই বঢ়িয়া হৈছে পকোৰা এভেইলেবল মাল আছে চাহটা হ'ব সব আছে আচ্ছা সব কমপ্লিট जाखांबाय ओरैबायदि गोगोमखा नै दा नै ब्लगार्सफ्रा ओरैबायदिखा ओरैबो ब्लगार डेन्जारल' नुखादोंलै बिसोरखौ गाव मा सिलाय लानाय साइजल' थायो रानोंलाय ए नै मा होनदोंथाय सोर नायदोंसो माबायदि बिनि हमनाय साइजखौ नै माबा सिलाय हमनाय थां माथांल' खालामखायोलै नै राइफलखौ हमनायफोरबायदिल' राइफल डेन्जार आच्छा फंबाय थांलायसै दे लामा दासो हिनजाव गोदान दोनबोनायफोरबायदि होथारदों मोसानाया नै हिनजाव गोदान लायनायाव थांदोंना थाङाखैमोन थाङासै दे बालाबगासे होदो दे बहायनो दे बालाबगासे होदो दे मोसालांनोसै जों गारि सिङाव दासो जादों नै दासो जादों नुबाय दा हनै दिनै बे माने बैयावहाय हायासै नालाय बावहाय होबाय आरो एकदम खुसियानो लाजाला थिगैनो दं दे होमबालाय हामबायसै दे बाय